Good morning everyone. Welcome to back my YouTube channel Dawa Harimau Afat Vlog video. नैबे समाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय लोगोसे नोंथांमोना दिनैसिम दावगा हारिमु आफाद ब्लग भिडिअखौ साबस्क्राइब खालामाखैबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो। दाखालिनो होनखादोंमोन आं नोंथांमोननि सिगाङाव आं दिनैनिफ्राय गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थासिगोन होननानै। नाथाय दिनै मोनसे खोथाया जाहैबाय जोबोद लासिंसिंबो नांदों, जोबोद मोजांबो मोनदों आरोखि। बर'नि जि जोंनि इसोरखौ आखन होनाय बेनो जाहैबाय लाइजाम बनाय। लाइजाम बनायनि सिफुंखौ आङो माने नट्सखौ मोनाखैब्लाबो डिजिआव खना खना सोलोंबाय। थ' नोंथांमोन दिनै आं बेनि थाखायनो मोनसे भिडिअ बानायदों। आंनि जि लाइजाम बनायनि सिफुं सुनाया जादों जायाखै नोंथांमोना कमेन्ट लाइक शेयार खालामनानै नोंथांमोना आंनो हायोब्ला जाय बिथांमोना हारिमुखौ मोजां मोनो, जाय बिथांमोना रिगु दामसा बिथांमोननि खाथियाव आं गोसो गोरबोनिफ्राय बेखौनो खावलायहरगोन नोंथांमोना हायोब्ला जोंनोबो थिउरिखौ हर। मानो होनब्ला आं दिनैसिम थिउरिखौ मोनाखै लाइजाम बनायनि, खिन्थु आंनि सिफुं सुनायाबो गोदानसो। आफ्टार उइदिन 1 इयार्स जादों आरोखि। दा 1 इयार्सआव आं सासे फोरोंगिरिजों सोलोंजादोंमोन, बिथांनिफ्राय माखासे लादोंमोन। थ' बिथाङाथ' मोजांखा, जोंनि गुरु, बिराद मोजां दामो बियो। नाथाय आङो दिनैसिम आंनि आसिफ्रानो मोजां मावा। थ' मा खालामब्ला मोजां जागोन बिनि थाखाय नोंथांमोनाव आङो गोसो गोरबोनिफ्राय बुंहरबाय। बे आंनि सिफुं सुनायाव जि जोंनि लाइजाम बनाय सिफुं सुनायाव आंनि एसे एनै गोरोन्थि जालांनो हागौ, फ्राय 100आव 1% फैबाय आरोखि। थ' बेखौनो दिनै भिडिअ लाबोदों, नोंथांमोना कमेन्टजों खालामदो। जाय बिथांमोना हारिमुखौ मोजां मोनो, सिबियो, लाइजाम बनाया बेबादि जानांगौ होननानै सुनानै जुदि आंनो एसे देखायहरोब्ला बा नटिसखौ होयोब्ला आं जोबोद आंनि फारसेनिफ्राय सिलेक्ट खालामगौमोन आङो। थ' फैदो बिदिब्ला जोङो लाइजाम बनायखौ माबायदि सुयो सिफुङाव, थ' बेखौ आङो भिडिअखौ नोंथांमोननो देखायनोसै।
बेखिनियानोमोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला गावनिनो सासे होननानै लाइक शेयार आरो कमेन्ट खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो काटां थुना होलांदो बाय बाय मिलते हैं नेक्स्ट वीडियो पे ओके जय हिंद।